जोब्बाय होननानै फोसावबाय बिनि उनाव दङ जोंहा दिनै जोंहा नैथि सानाव जोङो गिबियै जोंनि आसामनि सानजारि सोदोमस्रि बे लाइसिनि दुलाराय बर' आइजो अनसाय लाइसिखौ बेखेवनाय बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ सायनासालियाव जिरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिर होजेनदों जों आफादगिरि आरो बिनि उनावनो जोंनि गासिबो जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बिर होजेनदों बे बुब्लियाव आङो गिबि नोंथांमोनखौ नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जोंनि गासैबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जेसेबांखिनि जिल्ला आफादनिफ्राय सफैनो हाबाय गाहाय नेहाथारि आफादगिरिजों लोगोसे थान्दै बिथांमोन आरो गासैबो नायसोम अर्थात अबजारभार बिथांमोननिसिमबो आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजानिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों थांनाय डेलिगेट सेसनाव माबाफोर सावरायदोंमोन नामा थांखि लादोंमोन नामा जोङो सावरायदों गिबियावनो जोंहा जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि टार्मा जिहेतुके 2 बोसोर बे हिसाबै जोङो बेखौ मैया सेफायनांगौनि सम जानायखाय जोंहा गिबियावनो जों बेखौ थांखि लानाय जादों जे गोजाम आफादखौ सेफायनानै गोदान आफाद दाफिननो थिग बिदिनो जोङो माखासे बिथिङाव नोजोर बोनानै सावरायलायनाय जादों जे आथिखालाव सोलोंथाइनि जेंनाखौ लानानैबो जों गुवारै सावरायदों जेरैहाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैनि आंखालाव गोबां फरायसालिफ्राव फरायसानि बिबाङा खमायलांदों बेनि थाखाय जों आगोलावबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जिहेतुके बर' थुनलाइ आफादनि मोनसे लोब्बा आफाद हिसाबै बिथांमोनजों ज'यैनो बे आयदानि सायाव खौसेयै जोङो राव होबोबाय थादों मैयानि थान्दै मेलावबो जों आरोबाव बे थांखिखौ जोङो लानाय जादों आथिखालाव आइजो माहारिया हौवा गारना ओंखारनाय बे जाथाया फ्राय जाफ्लेबाय थादों जेसेबांनो ससियेल मिडियाआव फैदों एसेबांनो बारा जादों बेनि सायाव आइजो हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन बेखौबो जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मेलाव गुवारै सावरायलायदों बेनि ओंथियाव जोङो नाथाय जों सोरबा सासेखौ आइजोखौल' बा हौवाखौल' दाय होनो नागिराखै बेयाव जोङो गासै हौवा हिन्जाव सानैखौबो थांग्रा आरो लांखारग्रा बे सानैबो सुबुंखौनो जोङो गोख्रों रावजों सोरखारिजों जों बेखौ निन्दा खालामदों मुगैदों दा बेजों लोगोसे जों मोनसे थांखियाव जोङो फैनो हादों जे बेबायदि जोंनि समाजनि जि गुबुंले आबहावा बे गुबुंले आबहावाखौ जों बोरै सुस्रांनो हागोन बेखौ जोङो केबल जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बा सोरबा मोनसेल' आफादा बेखौ बोस्रांनो हागोन होननानै जों सानाखै बेनिखायनो जिल्ला आफादनि दाराय जों माखासे ओनसोलफ्राव गामिनि दैदेनगिरि सुबुंफोरखौ बा गामिनि समाज सिबियारिफोरखौ लाफानानै बेनि बागै माखासे एवारनेस प्रग्राम लानाय जादों होननानै जों थांखि लादों गोजाम आफाद सिफायनानै गोदान आफाद जादों सोरखौ दोननाय जादों आफादगिरि बाहाय आं दिपालि नार्जारियानो आरो जोंनि थाखानाय गाहाय नेहाथारि मन्जिरि बर' बिथाङानो जों गोदान आफादनिबो आफादगिरि आरो नेहाथारि दिनैथ' बे जुथुमा बेखौ रायखांगोन दुलाराय बर' हारिमु आफादनि जुथुमा आरो दुलाराय आइजो अनसाय बोसोरसालिया जुथुमा साननायनि हाबाफारिजों नैथि सानावहाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफाद जयेनलि मोनसे फिरफिला गिबि साननि गिबि हाबाफारि जाबाय जोंनि ओनसोलनि माखासे देंखोगिरि बिथांमोन दङ बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव मान बावनाय मेथाइ खननानै खोनासंबाय जोब्बाय आरो बिनि उनाव जोंहा सानजारि नोगोराव जोनोम मोननाय ख्रिस्टि हान्जा नोंथांमोनखौबो नोंथांमोननि हान्जाखौ लानानै जोंनि नैबे सायनासालिनि साखाथियावनो थागथियारि जानानै थानो थाखाय खावलायबाय बिथां सोरगोआरि जोंनि ओनसोलाव सासे बोसोनगिरि दावगाफुनाय आरो बिथाङा देंखोगिरि प्रिन्सिपाल माबानि दाइसनि अर्जुना आलारि बर' रायबोस्रि बसुमतारी कार्बि आंलं ओनसोलनि ओरैबायदि सासे मानसि नुजाथिफैनो हादों मुंदांखा देंखोगिरि सोमखोर बसुमतारी फंबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि नैबे जौस्राङाव नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बर' हारिमु आफादनि बे जुथुमानि गेजेरजों मोनसे सम लानानै दान्दिसे समनि उनावनो बिसम्बि आरो खुगा लाइसि बेखेवनाय हाबाफारिया जागोन बे हाबाफारि जानायनि सिगांनो जोङो डेलिगेट सेसनाव जोङो
बोसोरारि बे रायफोरथि बिलाइ सायनासालि बर' मिडिया सम्मेलन खालामनो थाखाय माबा जोब्बाय जोंनि रायलायजोब्बाय गेजेराव बेनि दंफैयो उनाव जोंहा दा ओनसोलनि मुंदांखा देंखोगिरि जोंनि अर्जुन आर'नाइ जिल्लानि आलारि बर' भाइगस्य बसुमतारी जुदि लोगोसे जोंनि गेजेराव खालामजायोब्ला दंफैबावो जोंहा बे